खुलुमबाय फुंबिलिनि 10 सारिनि गिबि रादाबखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। आसाम आरो मेघालयनि सिमानि जेंनाया 50 बोसोरनि उनाव सुस्रां जाबाय। 29 मार्च खालि गोदान दिल्लीयाव भारतनि नखर मन्थ्रिनि नुजाथिनायाव आसाम सरकार आरो मेघालय सरकारनि गेजेराव सिमा जेंनाखौ सुस्रांनायनि गोरोबथा जानानै थांबाय। तेलेंगानानि गिबि मन्थ्रि बिथाङा भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ इउक्रेननिफ्राय भारतआव फैफिननांनाय भारतनि इउक्रेनाव बिगियाननि सोलोंथाइ लाहैग्रा फरायसाफोरनो भारतआवनो बिगियाननि सोलोंथाइखौ लाहोनो सुबिदा होनो थाखाय खावलायदों। बिहाराव जनता दल राजखान्थि हान्जानि सासे दैदेनगिरिखौ गावथारनायखौ लानानै गोबां सुबुंफोरा बिहारनि राजथावनियाव गोख्रोङै होख्राव खुद्रिखांदों। भारतनि वेटलिफ्टिं टकिअ अलिम्पिक 2020 आव रुपानि मेडेल देरहानो हानाय साइखम मीराभाई चानुआ 2021 इं मायथाइनि BBC इन्डियान स्पर्ट्स वुमेन बान्थाखौ आरजिनो हादों। मणिपुरनि सुरबाला लाइस्राम मुंनि सासे आइजोआ गेमा वर्ल्ड चेम्पियनशिपआव भारतनि जाना गेलेना भारतआव गिबि खेबनि थाखाय सनानि मेडेल लाबोनो हादों। आसामनि काजिरङा नेशनेल पार्कआव मा 200 आसामनि थसेल' गं गोनां गान्दानि सानखो बांनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय सानखालि अरुणाचल आसामनि सासे सावगारि आखिग्रा सुबुं हमजानायखौ ईटानगर कर्टआ बिल होनाय जाबाय। आसामनि काछार जिल्लायाव सासे सुबुङा ससियेल मिडिया एबा फेसबुकनि गेजेरजों ULFA आव हाबनो होनना बुंनायनि आसाम पुलिसजों हमजादों। भारतनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सनु निगम बिथाङा 2022 इं मायथाइनि पद्मश्री बान्थाखौ आरजिनो हादों। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा बिथाङा भारतनि हादोरगिरिनिफ्राय नेशनेल वाटार एवार्ड बान्था आरजिनो हादों। दिनैनि 10 सारिनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।